हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर। नैथि खेब मन्दिराव फैबाय। ओमफ्राय मा जायगायाव? माबायाव मा जायगा होनोमोन सयनासि मन्दिर। बे भिडिअ'आ समबारनिनोमोन लोगोफोर, इनिफ्राय आं एडिटखौनो बानायनो मोनाखैमोन, दिनैसो होनो मोनबाय। दायो नै जोंहानिनो जायो बिजावजालिफोर, बिसोरखौबो लोगो मोनबाय फागिफोरनि। दायो जोङो नै मन्दिर मोखां मोनफैबाय। जोङो गाजि प्रसादफोरखौबो बायखायाखैमोन नालाय, जों बेयावनो गासैखौबो नांगौ बेसादफोरखौ लाजोब्बाय। बेनिफ्राय जों दायो हाबबाय मन्दिरसिम। ओरैबायदि मानसि जाखादोंना लोगोफोर, माने समबारबो जाबाय, इनिफ्राय आरो बमफलेबो जाबाय नालाय, इनिफ्राय मानसियानो बेसेबा होंगो दोंगो, माने बयबो फुजा लाबोनाय, इनिफ्राय बेसेबा एरसे एरसेसो हाबदो। इनिफ्राय जोंहा सनायाबो खर' खुरलायलांबाय, बेसेरा गथ'आ एरसे एरसे हाबनानै। माने जोंनि उनावबो बेसेबा बुरजा लाइन दंबायोमोन, थेवबो जोङो नै एरसे एरसाबाबो खुलुमफैबाय, हाबबाय, माने दर्शन जानो मोनबाय मन्दिराव। जोङो दायो बेसेबा गोलोमफ्रुजोब्बाय, नै मोखां माखायानो जोंजोब्बाय। बेसेबा गोजोननाय मोनदो खुलुमखांबोनानै, माने खस्थ' मस्थ'यैबाबो हाबसो माने एसे थाबनो खुलुमनो मोनबाय नालाय, बेसेबा मोजां मोनदो। इनिफ्राय दायो जोङो नैबेयाव साथि लगायनोसै। माने बिथ' एख'आनो नङा लोगोफोर, मानसिया आरो बेसेबा लाइन फैबायसो थाबावदोंमोन, जोंनि उनावबो बेसेबा फैबावदोंमोन। इनिफ्राय जोङो दायो खुलुमखांबाय नालाय, नै गाजिबो हरो नालाय, इनिफ्राय जोंबो एसे आजावनानै लाबोबाय। इनिफ्राय जोङो दा न' फारसे थांनोसै, माने घुगनि परथाफोर जालांनो। बेनिफ्राय आङो भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै, उननि भिडिअ'आव लोगो मोनसिगोन, बाय बाय।